MC Lesa नुजाफैनो हानाय मानगोनां माननि आलासि नोंथांमोन दाब दाब गामिनिफ्राय नुजाफैनो हानाय फोरोंगिरि सार नोंथांमोन आबादारि नोंथांमोन माइ गायग्रा नोंथांमोन सोरबा सोरबा गनद्राय लाग्राबो दं बेवहाय नोंथांमोननोबो मान बावनाय जाबाय रायजो नोंथांमोन गासैनिसिमबो आंनि अननाय मोजां मोननाय आरो गाहाम हामलायनायखौ बावहरनाय जाबाय माथो आं टाइमखौ 5 मिनिटल' होदों आं जोबोद दुखु मोनदों 1 घन्टा होनायखौ मोजां मोनदों एसे एनै बखिनानै बारा गोसोखौ मोजां मोना मथामथि 1 घन्टाबासो हिट जायो जियानो जा गोजोननाय मोनदों फुटबलखौबो नायनानै जोबोद गोजोननाय मोनदों गोदो नायबोनाय फुटबल आथिखालाव नायनाय फुटबल गोबां सोलायबाय मोजां मोनदों नायनानै आसा खालामो बिथांमोननिफ्राय गोबां जोंना नङाब्लाबो सासे सानै हरिचरन दुर्गा बर' बिथांमोननिफ्राय मोननो हाथों बेखौ आसा खालामनाय जाबाय खनसे आखाइ खमनाबा मोजां मोनो बिथांमोननिफ्राय हरिचरन आरो दुर्गा बर' मोननो हाथों गोजोननाय थाबाय जियानो जा बेसिम फैनानै नोंथांमोनजों नुलायनो थाखाय खाबु मोननायनि थाखाय जाय बिथांमोना बेसिम आंखौ लिंनानै लाबाय बा जोंखौ लिंनानै लाबोबाय बिथांमोनखौ गिबियावनो मान बावग्रोनाय जाबाय जियानो जा मा बुंनो फुटबलसो नायनो फैदों नालाय बक्सिनोबो लिंहरखायाखै नायनो फै होनना बुंहरदों नायनो फैदों आरो फैयाबाथाय चिराङाव दाफैसै होननायखाय बि गिनानै जोंहाबो गिनाय दंना जिउआ एसेबाबो बेसेन गैयाबाबो बेखायनो गिनानै खारबोनाय जादों खिलां खिलां रायजो नोंथांमोन गाज्रि मोननाङा जियानो जा बेफोरबायदि फुटबल नायनो आं जोबोद दुखु मोनो मोनसे जारिमिन दङ गोदो आफायाबो फुटबल गेलेनानै गोबां नामजादा जानाय आफानि मुंखौ गेग्रे होननानै बुंनाय जायोमोन गेग्रे होननानै बुंनाय जायोमोन जायगायावनो मिथिजाजोबखानाय फुटबल गेलेग्रा होननानै बिदिनो सानसेखालि बुंबाथाय गोसोआ जोबोद गाबनो ओंखारो माइरा मा जाबाय थाखोब्रा रायजो नोंथांमोन गोदो आफाया जेब्ला बल गेलेनो लांफायोमोन माने गावथ' जोबोद दा बोरायबाय मथामथि थैनो सम जाबाय थैथ'वाखै दङ लेलाय सासे फंबाय दंमोन आंहा गावथ' बल गेलेनो नामजादा जेराव बल खेलाखौनो बेयाव थांथारो जेसेबां खामानि था जेसेबां उसुबिदा दा थेवब्लाबो बल खेलाखौ नायथारगोन दा बेफोरबायदिनो फिसाला फंबायखौ लांफायो जानो हागौ बेबो नायथों फुटबल गेलेग्रा जाथों बेखौ लुबैयोमोन आंथ' गेलेग्रा जाखायाखै फिसा सासे एसे लालांथों मायबा डिस्टार्ब लांफाबाय गंनैसो सोलायबावबा मोजां जायो ससे थांबावनो हागोन सार भारा एसे गोलाव दं दा सानसेखालि लांबाय खेलायाथ' बया हिट जादों ओजोंनिया ओजों लांदों ओजोंनिया ओजों लांदों ओजोंनिया ओजों लांदों बिराद हिट जादों गल सोहां जादों फिसालाखौ सिगाङाव फज'नानै लादों गल सोहां जादों जोंहां जादों फिसालासो दुम बेयावनो आंनि फंबाय गोलाव जाखादों रायजो बिनि थाखायनो फुटबल नायनो फैनो होनबाथाय एसे उसुबिदा मोनो फंबायखौ गोसोखाङो फंबाय जुदि थानायमोनब्ला दिनै जोबोद गोलाव गिदिर जासिगोन बिनि थाखायनो जोबोद दुखु मोनो रायजोफोर जियानो जा नोंथांमोनजों लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों लोगो मोनबावथों लोगो मोनबाय थाथों गासैनिसिमबो आंनि अननाय मोजां मोननाय आरो गाहाम हामलायनायखौ बावहरनानै बेखिनियावनो दोनथ'बाय रायजोफोर समनि आंखाल गोजोनथों।